Alacia जोंना नै दाउ फुगासिनो दाउ गोरलै थार माथो Good morning everyone, welcome back to the channel. This is Bikunjw video creator. लोगोफोर जोंहानाव गुमैजों आब'जों आलासि जानो फैदों आरोना मैया बावै Samsung मबाइल लांफैबाय मंगलदैयावथ' गावसिनियावबो मोनो मोननाया थेवबो माने माजबादाव आंनि सिनाखि दं नालाय बेहाय एसे दामखौ खमायनानै मोनो नालाय खमाव हरो बियो एसे मिलायनानै ओमफ्राय मैया लाबोबाय नोंथांमोनाथ' भिडिअ नुखादों मबाइल बायनाय ओमफ्राय दा आं नै हाथायाव दिनै जोंहा सानडे मार्केट नालाय बेदर बाजार जायो बे बेदर लायनो होननानै थांनो ओंखारदां नै तनिष्काया बिदाजों गेलेनो मोननानै खुसिथार गोलैयो आं मा थांदो अमा गोदाग्राया अमा लांग्राफ्रा नै फुंनि बेरे फुंजानि सेरबेसे आदै हा सेरबेसे 3 केजि ना मा सेरथाम मोनो 3 केजि आंनो फेन्दाखौ मा हरलै बेलेगखौ लाङा हांनानै जानो सानडे मार्केट गान हरग्रो आंनो नै तनिष्काजों सुबुंजों गेलेदो मोजां बिदाजों गेलेनो मोननायखाय मिनिलायथारदोंलै तनिष्काया कलिटापारानि सुबुं फैदों जोंहानाव मंगलदैनि नै बा मोजां तनिष्का सुबुं हरनाय बे गारिया बोराय रायनो नै गावहा गेलेफिनबाय ओमफ्राय बिगैजों खुमब्राजों दाउ आलासिफोरनो दानबाय नै दाउआ दाउखि मोनाबा मा मोनामो फुलखुरि मोनामो होमबा खांल' दाउआनो खुमब्राया गिदिरथार नै दा बेदर एसेखौ सानै माजों बाहायो बेफोरनिफ्रायनो सिला सिबनायनिफ्राय थोरसि सुनायनिफ्राय अमा आदार होनायनिफ्राय दाउ आदार होनायनिफ्राय मोसौ बोरमा गन्थङा खंलेले जाथारदों अमाखौ मैया खेबाय खेबासो आरो नोंसोर मासे फानहरलायबाय आङो लाजोबबाय फैसाखौ नों लानो मोनो होनबा आं लायाबा चाय वाह तनिष्काया गाइखेर दौजालायदोंलै बिदाजों नै एसे लोगो मोनदों ना दादाखौ आदा होनलाय आदा उनु माबा आदा सुबुं आंनि सना दे गान्दौला राजा जाना बिरगोन आं बैयाव बाहां दे मोसादो टेस्टि आलासिफोरनो दा नै खुमब्रा दाउ संगासिनो दं लकेल दाउ नै गुन्दैजों मोजांखौ नुनो नागिरा गांजेमाबो लाबोदों नै कलिटापारानिफ्राय बिखुनजो गुरनाय ओमफ्राय एंखावरि होनोलै सिंखावरिसो एंखावरि होनो गांजेमाखौ गांजेमाखौलाय ओमफ्राय नैबे अमा बेदर दङ अमा बेदर भाजा मोनथ'वाखै हालदैबो होथ'वाखै नायलाय सिगां हगारनानै नुनानै ओंखामासो जि उखैबाय आंहाबो सुबुं आलासिजों जों जाग्रा जोङो सुबुं मा ओंख्रि दे खिथाहरदो सुबुं खोन्थानांगौ खिथाहर मा ओंख्रि देलाय अमा बेदर ओमफ्राय बयलार नङाथ' लकेल दाउसो दाउ बेनि उनाव खुमब्रा लकेल दाउ अमा बेदर बेलेगाव खामानि दं नालाय थांग्रोनो नागिरदों नालाय आं ओंखायनो जाग्रोबाय मा दङ होनदोंमोनलाय बेहा दावराव बुरिया
आफानो होफैयासै नाफामखौ नाङानो एसेल'खासो एसेल' नाङानो दाउआबो दहाय थानाय नुनानै देखफ्रारा गोथावानो हे गाज्रि नुथारदों ओरैनोबा दा माने आं लाइभ थाबाय थानाया सक्तिखा बोरैबा नुथारदों हामलांदों बबेसिम हामलांखो माबा गोजा मोखानो दाउ गाद्लानाय गोजा ओमफ्राय मानो खाथियाव लाबाय थादों दाउ गाद्लानाय गोजा मोखानो अमा बेदर इसोर ना सुबुं सुबुंनि हाथाया रज'जोब्बाय नामा हिनलाय रज'जोब्बाय आरो दङ थाइसेखौ सिफायथारा